खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। वेलकाम। दिनै 7 सेप्तेम्बर 2020 समबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय शिव सेनानि लिडारखौ बिथां कंगना रानौतआ सोंखारिदों आरो लासिंसिंबो खालामदों। कंगना रानौतआ 9 सेप्तेम्बराव मुम्बाइआव थांनो नागिरनायखौ लानानै शिव सेनानि माखासे लिडारफ्रा कंगना रानौतनि फारसे गोबां गाज्रि पस्ट खालामदोंमोन बा कंगना रानौतनि फारसे बेरेखा खोथा बुंदोंमोन। दा बेनिखायनो बिथां कंगना रानौतआ खुला खुलि शिव सेनानि लिडारफोरखौ लासिंसिं खालामदों। लोगोसे सुशांत सिंह राजपुतनि केसाव दासिम एनसिबिआ गासै 8 जन सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनो हाबाय होननानै फोसावनाय जादों। आरो बेहाय रिया चक्रवर्ती जायबा सुशांत सिंह राजपुतनि गार्लफ्रेन्डमोन बिनि फंबायाबो दं होननानै फोसावनाय जादों। आरो नैबे नुबाय थानायानो जाहैबाय रिया चक्रवर्तीनि फंबाय, बेखौबो मैयाहाय एरेस्ट खालामबाय। गुबुन फारसेथिं उत्तर प्रदेशनि लखिमपुर केरियाव सासे एक्स एमएलए बिथांनि मुङानो जाहैबाय निर्भेन्द्र कुमार मिश्रा। बिथांखौ मैयाहाय बुनानै गिलु बालु बुनानै बुथारबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे एमएलएखौ हानि केसनि थाखाय बुनानै बुथारदों होननानै फोसावनाय जादों। आरो नैबेनिमोन एक्स एमएलए निर्भेन्द्र कुमार मिश्राया। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय लादाख बर्डारनि लाइन अफ एक्चुएल कन्ट्रलाव जोंनि हादोरनि फौजिफोरा 24 घन्टा लामानि खामानि मावगासिनो दं होननानै फोसावनाय जादों। मानोना दावहानि थाखाय बा दावहा जायैनि सिगां गावग्रा मुवाफोरखौ लाबोनो थाखाय लामाफोरखौ नांगौ जायो। दा बेनिखायनो लामानि खामानिखौ बिथांमोना खस्थ' खालामनानैबाबो मावगासिनो दं होननानै फोसावनाय जादों। आरो लोगोसे मैयाहाय जोंनि बे हादोराव सानसेयावनो 70,000 बा 17,000 सुबुंफोरखौ कर'ना बेमारनिफ्राय बासायनो हादों। आरो बेयो मोनसे गोदान रेकर्ड। दा बेनिखायनो आंबो बेखौ भिडिअ'आव लगायनानै होफानाय जाबाय। गुबुन खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीरनि राजौरी जिल्लायाव गावनि हिन्जावखौ 2 हिन्जाव लानो नागिरनायाव बादा होनायनि थाखाय खास्रि बिस्रि बुथारबाय। हिन्जावनि मुङानो जाहैबाय सानाज आख्तार आरो बुथारग्रा हौवानि मुङानो जाहैबाय जुल्फिकार आली। हिन्जावनि उदैयाव गथ'बो दंमोन होननानै फोसावनाय जादों। दा बे बुथारग्रा दुथांखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनाय जाबाय। दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिजेपिनि एमपि बिथां सानि देवला सुरेश रायना जायबा जोंनि बे भारत हादरनि क्रिकेटार बिथांनि बिबथैखौ जायबा बुथारदोंमोन बै बुथारग्राफोरखौ गोख्रों साजा मोननांगौ बा फासिनि साजा मोननांगौ होननानै दाबि खालामदों। नाथाय बुथारनाया दान मोनसे जानोसै दासिमबो बुथारग्रा दुथांखौ एरेस्ट खालामनो हानाय जायाखै। दा बेनिखायनो बिथां सानि देवला गोबां दुखु मोननाय फोरमायदों बिथां सुरेश रायनानि थाखाय। लोगोसे मुम्बाइनि गिबि मन्थ्रि बिथां उद्धव ठाकरेनि न'खौ बमाजों बेफ्रुगोन होननानै मैयाहाय बेलासियाव आन्डारवर्ल्डनिफ्राय सिगि हरदों होननानै फोसावनाय जादों। आरो नैबे नुबाय थानायानो जाहैबाय मुम्बाइनि गिबि मन्थ्रि उद्धव ठाकरे। गुबुन खौराङा जाबाय बड'लेण्ड फरायसा आफाद, अल बड' स्टुडेन्ट इउनियन आरो बिथां प्रमद बर'मोनहा मैयाहाय डक्टर राहुल बसुमतारीखौ जायबा दुथाङा बुथारदों बै दुथां दिगन्त तान्तिखौ गोख्रों साजा मोननांगौ बा आयेननि बायदि साजा मोननांगौ होननानै दाबि खालामदों। आरो लोगोसे बिथां राहुल बसुमतारीया थैनायाव जोंनि बे आसामनि माखासे डक्टरफ्रा गोबां दुखु मोननाय बा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय चिरां जिल्लानि मैदेरनि फालांगिरि खालामग्रा बा 2 नाम्बारि फालांगिरि खालामग्रा दाफ्ला नार्जारिखौ पुलिसफोरा बा फरेस्ट डिपार्टमेन्टआ एरेस्ट खालामनाय जाबाय। आरो बेनि गुबै मुङानो जाहैबाय उत्तम नार्जारि। बेनि गामिया जाहैबाय लावपानि, आस्राबारि, चिरां डिस्ट्रिक्ट। दा बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ एरेस्ट खालामनाय जाबाय। लोगोसे 2019 मायथाइयाव जोंनि बे सा सानजा भारतआव ट्राफिक एक्सिडेन्ट जानानै गासै 4,332 जन सुबुंफ्रा थैदों होननानै एनसिआरबिआ फोरमायदों। एनसिआरबि माने नेशनेल क्राइम रेकर्ड बिउर'। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। बिसोर नेशनेल क्राइम रेकर्ड बिउर'आ माने माखासे एक्सिडेन्ट जानाय, क्राइम जानानै थैनाय बेफोरखौ हिसाब लायो। आरो बिसोर बेखौ बोसोरसे बारनानै बोसोरसेनि गेजेराव फोरमायनानै होयो। दा बे बोसोरनिखौ फैगौ बोसोराव फोरमायनानै होगोन बेबायदि आरोना। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम,
लोगोसे हागौबा शेयारबो खालाम। नोंथांमोना शेयार खालामोबा आं जोबोर गोजोननाय मोनो आंनि गोसोनिफ्राय। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो नोंथांमोना गोबां आंखौ सोंहरगासिनो दंमोन, आदा नोंथांना गस्ला गैथारा नामा होननानै। गस्लाया दङ, नाथाय आङो गस्लाफोरखौ बांद्राय गाननो सुखुवा। जिखिनिखौ मोजां मोनो बेखिनिखौल' आङो नोंथांमोननि सिगाङाव गाननानै देखायो। आंनाव गोबां गस्ला दं आरो जोंहा न'आवबो गस्ला दखान दंखायो। गस्लानि आंखाल गैया, नाथाय आङो जाय गस्लाखौ मोजां मोनो बेखौल' गानो। नोंथांमोना जुदि आंखौ गस्ला सोलायजाबाय थानो लुगैयो अब्ला आङो सानसेयाव बेलेग बोसोरसेयाव 360टा गस्ला सोलायनो हायो आङो, मानोना जोंहानाव गस्ला दखान दंखायो। बेनिखायनो आङो बेखौ बुंदों, नाथाय आं सोलायनो गोसो गैया। आं मोनसे गस्लाखौनो मोजां मोनो, बे गस्लाखौ आं जोबोर मोजां मोनो, बेनि थाखायनो आं बे गस्लाखौ बांसिनै गानो। बाय बाय।